गिबि गिबियाव बड'लेण्ड रादाब सानजारि खौरां आरो आर'नाइ रादाब नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बावबाय। दिनै 21 मार्च बे 21 मार्चखौ इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेशननि ब्रान्च मोनसे इउनेस्क' बे इउनेस्क'आ 1999 मायथाइनिफ्राय वर्ल्ड पोएट्री डे एबा मुलुगनां खन्थाइ सान महरै फालिबोबाय थानाय जायो। दा बेखौ लोब्बा लानानैनो एनपि हिउमेनिटी फाउन्डेसन अभायपुर बेनि आं गाहाय मासिगिरि हिसाबै दङ। दा आंनि माखासे साननायनि गेजेरजों आरो माखासे जोंनि खन्थाइगिरिफोरखौ लानानै जोंनि सबनसिरि कलेजाव बर' डिपार्टमेन्टनि माखासे फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै दिनै खन्थाइ आवरायनाय बे मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायनायजों लोगोसे माबोरैहाय खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय बा खन्थाइखौ माबोरैहाय सोरजिनायाव थुलुंगा मोनहोनो हायो बिनिनो मोनसे फोरोंनाय बेबायदि आरो बे हाबाफारिखौ लानानै जोङो माबोरैहाय फरायसुला फरायसुलिनि गेजेराव थुनलाइनि सानस्रिया माबोरैहाय बिथांमोननि गोसोआव सोरजि जानानै माबोरै बिथांमोना खन्थाइगिरि जाहैनो हायो बेनि सायाव लानाय जादों। बे वर्ल्ड पोएट्री डे जोंनो लोगोसे इएनपि हिउमेनिटी फाउन्डेसननि 3थि थुनलाइस्रि आड्डा बेखौबो लाफानाय जादों आरो बेहाय हांख्रायजानाय आलासि महरै बा जर'खा आलासि महरै मानाव गेदेर महेन्द्र दैमारि बारग' मिरु मावफुं सोद्रोमा बर' थुनलाइ आफादनि बिथांखौ लेंहरनाय जादों आरो बेयावनो मनज कुमार स्वर्गियारि धेमाजि जिल्ला बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि आरो बेयावनो दिलीप कुमार स्वर्गियारि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो जोंनि सबनसिरि फरायसालिमानि लेङाइ बिबुंगोरा अरुण कुमार बसुमतारी आरो फनिन्द्र बसुमतारी बिथांमोन फैदों। बिथांमोनाबो दंखायो आरो बेहायनो सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि उदय बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैदों आरो बेहाय खन्थाइ आवरायगिरि हिसाबै जोंहा बिनाराम बसुमतारी बिथाङा पुर्बान्चल कलेजनि 5थि सेमिस्टाराव फरायनाय फरायसा लोगोसे जोंनि फरायसालिमायाव फरायनाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानैबो थुलुंगाखांहोनायनि थाखायनो बेखौ खन्थाइ आवरायनाय प्रग्रामखौ लानाय जादों आरो जोबोद मोजाङै जादों। बेखिनिखौनो फोरमायबाय। गिबि गिबियावनो खौरांगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। फैगौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौबो आं जासिबाय। जोबोर रंजानाय मोन्दों, जोबोर मोजां मोन्दों। लखिमपुरनिफ्राय फैनानै नैबेहाय जोंनि दा सुबनसिरि फरायसालिमा लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि सिमनायाव थानाय जोंनि लखिमपुर जिल्लायावनो गोग्लैयो। बेवहाय बेबायदि गाजा गोमजायै मोनसे प्रग्राम जि लादों, हाबाफारि जि लादों, बेयाव आं गोजोननाय मोन्दों। हांख्रायनायनिफ्रायनो आं रंजाखादों गोसोआ। दिनै फैनानै आंनि लोगोसे दिलीप कुमार स्वर्गियारि जोंनि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिखौ लाबोफानानै बिथांखौबो दोंसे आवरायनाय होदों खन्थाइ। बे जाबाय मोनसे हुखु मोननो हायै मोनसे सान, मोनसे दिन, जोबोद गोजोनथाव दिन। बे जाबाय 21 जाबायदि मार्च खालाराव मुलुगनां खन्थाइ सान महरै फालिबोदों, इउनेस्क'निफ्राय जागायजेनबोदों। जोंनि भारतआवबो फालिदों, गुबुन गुबुन हादरावबो फालिदों। लोगोसे बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौ बारा फोसावनाय नुनो मोनाखै। जों फोसावनांगौ। मानो होनबा जोङो थुनलाइ सोरजिनो गोनांबा गिबियावनो खन्थाइनि बाथ्राया फैखायो। बे खन्थाइखौ जोङो खन्थाइनि गेजेरजोंनो गावनि गोसोजों साननाय जि हारिनि बा थासारि आरो मुलुगनि जाबायदि मावनां हाबा बेफोर बेरखांनाय नुयो। ओरैबायदि मोजां जादों सुबनसिरि फरायसालिमानि दा जायफोर मावख'गिरियानो जा आरो जायफोर लोगो जाबायदि बिबुंगोरा बिथांमोना लोगो नांनानै गिबियावनो बाख्नायनो नांगोन नीलाचरन स्वर्गियारि आरो बे फनिन्द्र बसुमतारी, लोगोसे जोंहा अरुण कुमार बसुमतारी दा आंनि साखाथियावनो दङ। धेमाजि जिल्ला बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि जाबायदि गाहाय नेहाथारि मनज कुमार स्वर्गियारि। जोबोर मोजां मोन्दों आरो फरायसाफोरखौ नुनानैबो मोजां मोन्दों। बे सुबनसिरि फरायसालिमानि फरायसाफोरनि लोगोसे गुबुन फरायसालिमायाव फरायनाय
फोरखौबो बहाय नुनो मोन्दों जोबोर गोजोननाय मोन्दों आं गावखौनो देरगानाय बायदि मोन्दों बेनि थाखाय जे गिबि खेबनि थाखाय आङो मुलुगनां बे खन्थाइ सानाव बेयावनो गिबि बाहागो लाजेनगिरि आरो नुनो मोनबाय जोंनि लखिमपुरावबो थांनानै बेबायदिखौ जोङो खुंहैगोन बे हाबाफारिखौ लागोन मोनसे बाख्नायथाव बाथ्राया बेनो थामथि जाबादि थुनलाइयारि आड्डा एनपि हिउमेनिटि फाउन्डेसन बे अभयपुराव दङ बेखौ गोजोननाय मोन्दों आं जोंहा निलाचरन स्वरगियारिनि दैदेननायाव बे जादों मासिगिरिबो जोबोर मोजां मोन्दों आरोखि गोसोखौ बेबायदिनो सम सम जोङो गुबुन गुबुन आड्डाखौ फालियोब्ला एबा खुङोब्ला मोजां जागोन मानो होनबा लाइमोन फरायसाफोरनि जाबादि जौगानाय दावगानाय फरायनायनि लोगोसे गुबुन आयदाफोरखौबो जोङो सावरायनो बहाय खाबु लानाय जादों थुनलाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो मोन्दों आरो इंराजि थुनलाइ बर'नि थुनलाइ बर' रावनि थुनलाइनि अनगायैबो साखाथियाव थानाय असमिया थुनलाइनि बाथ्राखौ बहाय बेरखांहोनो हागोन इंराजि थुनलाइ बेरखांहोनो हागोन जोङो सानजारि फिथिखा सोनाबारि फिथिखा गासैबो ज' जानानै मोनसे थुनलाइनि जौगानायनि हाबाफारिखौ लानो हागोन होननानै आं मिजिंथिनाय जादों जोंनि दा आं सानो बे खेबनिफ्राय उननि जाबायदि हाबाफारि उन बोसोरफोराव एबा आड्डाखौथ' जोङो सम सम खुंनोनो हायो बे आड्डाखौबो जोङो बेबायदि खुंनायनानै गावजों गाव सिनायथि होलायनायनि बाथ्राखौ आं लाबोनो सानदों जोंनि लखिमपुरावबो बे खामानिखौ मावगोन आरो नोंथांमोनाबो धेमाजि जिल्लानि गासैबो ज' जानानै बे खामानिखौ मावनायाव लाइमोन जाबायदि फरायसाफोर फरायसालिमायावनो जा गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै गोजौ फरायसालिसिम फरायसाफोरखौ लानानै बेफोर आड्डाखौ गेजेर गेजेर फालियोब्ला जोबोर मोजां जागोन बे हाबाफारिया जोंनि थाखाय मोनसे क्रियेटिभ जाबायदि प्रसेस बे जाफुंगोन आरोखि एसेनोसै गोजोननाय मोन्दों गोजोनथोंसै